बर'नि थामथि एकट 27 जानुवारि 2020नि एकटनि गेजेरजों जाखालांनाय दफाफोर बे दफाफोरखौ सुथुरा फाव फान्दायदों आसाम गभर्नमेन्टआ सुथुरा सेनो नागिरदों राजानि मासि जोंनि बिटिआर सरकारजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादजों फोजोबस्रांनो नागिरदों गेजेरजों गोजोन आरो खौसेथिनि बेन्दोंजों खाना दोनजानाय सिमां रायजो जुदि नोंसोरो सोनाब रायजोआव थांनानै बोरैबाफोर जेननानै फैयोब्ला आंनि बे सिमां रायजोआ खैफोदाव गोग्लैगोन। जथायै सावरायनाय बायदि जोङो चिफ मिनिस्टारजों सावरायदों बे सावरायनाय बिथाङा एक्सपिरियेन्स होदों जे खोब खम समनि गेजेरावनो नोंसोरहा माबाफोर बुंनांगौ दं नामा? क्लियार खालामसिगोन। सान्थि गैला रायजोफोर, सान्थि गैला। जों होनायनि बेबस्था लासिगोन होननाय लेखानो 47टा गामिखौ डिक्लारेसन होनाय जादों आरो 47टा गामिखौ डिक्लारेसन होदोंब्लाबो जोङो सावरायनाय लेखा गभर्नमेन्टसिम आसाम सरकारा प्रप'जालखौ हरदों गावसोरखौ माबायदि दाखालि जोङो आसाम गभर्नर बिथांजों दुलाराय बर' फरायसा आफाद बर' हारिनि सिनस्रि बर' साहित्य सभा आरो जोंनि सरकार एसे हायनारि आंनि मेगननि नोजोरा थारैनो दावहाया जागोन नाथाय बे दावहाया सोरनिबा रायजो सेनायनि थांखिजों नङा बे संसाराव गोजोन आरो खौसेथि लाबोनायनि थांखिजोंसो बेखौ लानानै जोङो आं बेक्तिगत भाबै बहुत गोजोननाय मोनदों दाजाबदेरनाया बेनो जाय मिजिंखौ आं जाय बाथ्राखौ बुंनो नागिरदों बे बाथ्राखौ बुंनायनि उनाव नोंनि गोसो गोरबो सिङाव सारन्थाइ गावनो हागौ जाफुंहोनो हाबाय गतिके बेनिख्रुइ देरसिन रंजाथावना दिनैनि दिनाव मा थानो हाबावगौ आं सान्दों दिनैनि दिनाव दाखालि जों जेसेबां रंजानायजों खुसिजों खामानि मावलांदोंमोन दिनैनि दिनाव बांसिन रंजानांगौ जोङो होननानै आं सानो मानोना न'खरनि सुथुरा बाहेरनि सुथुरनिख्रुइबो गाज्रिसिन आरो बे न'खरनि सुथुरनि थाखायनो गकुल सनितपुर बायदियाव गोबां मानसिफ्रा नै दाखालिसिम दुर्गा फुजासिम सुथुरा सेनो नागिरदों राजानि मासि जाया होननाय बाथ्राखौ बुंखादोंमोन इभेन सोरबा लिडारा नटिफिकेसन फोजोबस्रांनो नागिरदों गोजोन आरो खौसेथिनि बेन्दोंजों खाना दोनजानाय सिमां रायजो जोंनि थांखिया जादों प्रेक्टिकेल बहायनो थियरिखौ लानानै जुदि नोंसोरो सोनाब रायजोआव थांनानै आरो बोरैबाफोर जेननानै फैयोब्ला थिग दं आंनि बे सिमां रायजोआ खैफोदाव बाखि 19 मानो जादिया होननानैबो बुंदों बे 19आबो जागोन गतिके जायफ्रा बुंदों बिसोरथ' आरो मा होनबावनो माने जेब्लायबो गराया मोनसे बाथ्राखौ सानो दे गाव बयनिख्रुइ गोख्रैसिन खारनो हाग्रासिन होननानै खिन्थु गराया बेखौ मिथिया जे बालाबारियाव खारोब्ला जे गरायाबो गब्र'यो बालायाव दा जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा बे गरायफोरबायदि खोब स्पिडआव खारनायनि बाथ्रा बुंगोन ओमफ्राय गब्र'नानै हारिखौबो नंखाय लामाजों दैदेनलांगोन गतिके 19टा गामियाबो गोख्रैनो जागोन प्लास आरो मोनसे बाथ्रा ओंखारबावनो हागौ दिनै गभर्नरा मानो उदालगुरि जिल्लाजों बेखौ सरजाबदों होननानै बेखौबो बुंगोन आं दिनै नोंथांमोननि मिडियायाव बुंखाबाय गाबोन बेखौ बुंगोन सोरबाया उदालगुरि जिल्लाजों मानो माबा गुबुन डाइरेक्ट जिल्ला मानो बानायदिया होननानै सिस्टेम होननाय मोनसे बाथ्रा गासिखौबो बाथ्राखौ बुंगोन सेंग्रा जावनाय सेंग्राखौ मोननो जोंनि हारि दानायखौ दावहाया जागोन नाथाय बे दावहाया सोरनिबा रायजो सेनायनि थांखिजों नङा बे संसाराव गोजोन आरो खौसेथि लाबोनायनि थांखिजोंसो
गहपुरसिम 47टा गामिया नटिफिकेसन ओंखारनायनि उनाव बियो बिटिसिनि सिङाव जाबाय दिनै गहपुरसिमा उदालगुरि जिल्लायाव कुमारी हाबबाय आं जाय बाथ्राखौ बुंनो गाबोन नागिरदों बेखौ बे बाथ्राखौ बुंनायनि उनाव जिल्ला हिसाबै नोंनि गोदान गोसो जिल्ला गोरबो सिङाव हिसाबै डिक्लेयार होगोन। सारअन्थाइ गावनो हागौ जों एसेबां धैर्य थाबायब्ला गोदान जिल्लानिसिम नेनो हायिनिथ' बाथ्रा फैनो हाया। सिखावा सिखावफोरनि खामानिखौ मावबाय थानो होबानो जाबाय सादुआ सादुफोरनि खामानिखौ